मोनसे गामियाव बिपिएफ इउपिपिएल लानानै हाबा हुखानिफ्राय सावरि बादालिनिफ्राय गावजों गाव सहाय सहानुभुति होलायलायै थांलायलायै फैलायलायै बेबायदि परिस्थितिसिम सफैदों। जे दिनै नङा गाबोन नङा, गाबोन नङा बा बबेबा मोनसे समावहाय जोङो ज' जाथारनांगोन। जोंनि हारिनि जि थामोन्था, हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्थाधारा, बियो आधुरा जागोन। चिरां दुवार्स समस्थिनि सिङाव थानाय थाइखाझरानि गेलेग्रा फोथाराव आङो इउपिपिएल दलाव जगदान जासिगोन। गोलाव सम गोबां परिस्थितिजों सन्मुखिन जानानै आङो जोंनि बिटिसिनि गोरों गोरा साफ्रोमबो बेक्तिजों रायज्लायनानै फाइनाल सिदान्त'आव फैबाय जे गाबोन 8 थारिख फेब्रुवारि खालि साननि 1 बाजियाव आंनिनो समस्ति चिरां दुवार्स समस्थिनि सिङाव थानाय थाइखाझरानि गेलेग्रा फोथाराव आङो इउपिपिएल दलाव जगदान जासिगोन। साफ्रोमबो मावथि रायजो राजाफोर जाय बिथांमोनहा आंजों थाफानानै इउपिपिएलनि सोद्रोमा जानानै राजनिति खालामनाय आरो हारि सिबिनाय, समाज सिबिनाय खामानियाव लोगो लाफादेरनो लुबैयो, बेबायदि इस्सुक बेक्तिफोरखौ आङो खावलायहरो, फै गाबोन साननि 1 रिंगायाव जों जयैनो दोलै नोगोरै इउपिपिएलाव जगदान खालामनि। दा रायजोफ्रा आंखौ सोंदों जे मानो बिपिएफ गारनानै इउपिपिएलाव जगदान खालामनो नागिरदों? बे खार'ना गोबां खार'ननि गेजेराव आं मोनसे खार'ना बेनो जे जोङो बयबो बिटिसिआव जि समावहाय मोननै राजनैतिक दल बिपिएफ आरो इउपिपिएल दाफुंनानै बिटिसिआव इलेक्सन गेलेबोदों बा राजनिति खालामदों, बे समनिफ्रायनो जोंनि हारियाव, जोंनि समाजाव गोबां धरननि दाङाबाजि, नांलायनाय खमलायनाय, एना एनि जाबोनायखौ जों बयबो मिथिगौ। दा ओरैबायदि परिस्थितिया जे मोनसे गामियाव बिपिएफ इउपिपिएल लानानै हाबा हुखानिफ्राय सावरि बादालिनिफ्राय गावजों गाव सहाय सहानुभुति होलायलायै थांलायलायै फैलायलायै बेबायदि परिस्थितिसिम सफैदों। दा बेफोरखौ सुस्रांनो थाखाय बिभिन्न समावहाय जोंनि दैदेनगिरिफ्रा ज' खालामनायनि, बे मोननै दलखौ ज' खालामनायनि सेस्थाबो खालामबोबाय थादोंमोन। दा ज' खालामनायनि बेलायाव आं बेखौनो अनुभब खालामदों, आङो जिहेथु हाराजे मुगुजे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिमोन, बिटिसि दाफुंनायाव आंहाबो गोबां अबदान दङ। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननायावनो जोङो राजनिति खालामबोदों आरो दासिमबो आङो थांनाय खैदिन आगोल आं जि रेजिगनेसन लेटार होबाय, बे समसिमबो आङो बिपिएफ, दाबो आङो गुबुन दोलोनि नंथ'वा दिनैनि दिनाव, खारन गाबोनसो आङो जगदान खालामगोन। बे समसिम आङो बिपिएफनि सासे दैदेनगिरि हिसाबै समग्र बिटिसिनि राजनितिखौ आङो पर्यालसना खालामदों आरो बेनि गेजेराव आङो अनुभब खालामदों जे दिनै नङा गाबोन नङा, गाबोन नङा बा बबेबा मोनसे समावहाय जोङो ज' जाथारनांगोन आरो ज' जायागौ माने जोंनि हारिनि जि थामोन्था, हारि दाफुंनायनि जोंनि जि सिन्थाधारा, बियो आधुरा जागोन। जोंनि जि समस्याफोर, बे समस्याफोरखौ समाधान खालामनायनि राजनैतिक दलफ्रा बिभिन्न कार्जहसि लानानै खामानि मावो, बिभिन्न प्लेन, पलिसि, आइडिया, बेफोरखौ बेफोरनि खोथा शेयार खालामलायो। नाथाय मोननै मोनथाम दल थानायलाय मोनसे दलनि सिन्थाधाराया दस्रा आरो अबेबा मोनसे दलनि सिन्थाधाराया दस्रा जानानै जोंनि गेजेराव आरो गावस्रा गावस्रि जानानै दिनैनि जि राजनिति परिस्थिति, बेखौ जोङो सन्मुखिन जानांदों। आं दा ओंखायनो गोदान मोनसे आसा लानानै आरो समग्र बिटिसिनि रायजो राजाफोरखौ धर्मावलम्बी। जोंनि गुबुन गुबुन धोरोमनि सुबुंफोर, गुबुन गुबुन भाषानि सुबुंफोरखौबो जयै लाफानानै मोनसे गोख्रों राजनैथिक खालामनो थाखाय आरो बिटिसिआव स्ट्रं मोनसे राजनैथिक आबहावा, माने स्टेबोल पलिटिक्स लाबोनो थाखाय आङो खामानि मावनो ओंखारदों, जेन' बिटिसिनि दैदेनगिरिफ्रा, बिटिसिनि पलिटिक्सआ गुबुन जायगानिफ्राय नारसिनजानाय प्रेसाराव खामानि मावनाङा। आरो बेखौ आङो सम्भब नुदों जे आं अपेनबो बुंगोन जे बिपिएफआव कालेक्टिभ अपिनियन जाया, बिपिएफआव कालेक्टिभ डिसिसन फैया। बेनो बयनिख्रुइबो देरसिन दुरबलथा, उइकनेस बिपिएफआव। बेराफारसेथिं इउपिपिएलनि दैदेनगिरिफोरजों रायज्लायनानै आं बेखौ उपलब्धि खालामदों, बिसोरो बांसिन गनतान्त्रिक सिन्थाधारा आरोबाव इनक्लुसिभ, माने बयखौबो लाफानानै साननाय मावनायाव बिसोरो बिपिएफनि माबानिफ्राय, लिडारशिपनिफ्राय साबसिन बे स्पेसखौ मोनो, आं बेखौ नुनो मोनदों। बेखायनो इउपिपिएलाव थानानै आङो आंनि जि साननाय, रायजो राजाफ्रा जायखौ लुबैदों, आंनि हतिर्थ, आंनि लोगोफोर, बिपिएफनि दैदेनगिरि बिथांमोनहा जायखौ लुबैदों, बेखौ रियेल सेन्सआव मावफुंहैनायनि हाबाफारि हिसाबैनो आंनो प्रथम इउपिपिएलाव थांग्रोनोसै होननानै आंनि गोसो सिंनिफ्राय बिबेकआव हिदान्त लानानै आं बे खामानिखौ मावसिगोन। हाग्रामा महिलारिजों गोबांथार खामानि मावबाय, बेजों लोगोसेनो फैयै नोंथाङा इउपिपिएल दोलोआव जयेन जानो थांगासिनो दं। माबायदि मोनदों नोंथाङा दिनै पार्टि हिसाबै, राजखान्थि हिसाबै हाग्रामा महिलारिखौ नागारलांनो थांगासिनो? जोङो एखे संग्राम खालामबोनाय मानसि। एबसुनि दिनावबो जों जयैनो एबसुनि आन्दलनखौ समर्थन खालामबोनानै भलन्टियार फर्सनि साफा साफा सोद्रोमा जानानै जेरै हायो जोङो समर्थन खालामबोदों, खामानि मावबोदों। बे समावहायबो जोंनिनो गोबां लोगोफ्रा जोंनि साखाथियावनो गुलि जादों, थैनांदों, खिन्थु जोङो बोरैबाबा बासायनानै थालांदों। उननि पर्यायाव जों जयैनो आरोबाव बिएलटि खालामनानै संग्रामखौ कन्टिनिउ खालामदों आरो बिनि परिनाम हिसाबै बयबो रायजो राजानि समर्थनाव आरो प्रेसाराव भारत सरकार, आसाम सरकारा सावरायनायखौ सुरु खालामनांदों। 4 बोसोर सावरायनायनि उनाव ग्रहनजग्य मोनसे पलिटिकेल एरेन्जमेन्ट दानि बिटिसिखौ दाफुंनाय जादों। आरो बे दाफुंनायनि उनावहाय बेखौ सालायनो थाखाय मोनसे राजनैतिक प्रक्रिया नांगौ जानायलाय जोंनो जयै सावरायलायनानै बिपिएफ दोलोखौ दाफुंदों। आरो बेजों लोगोसे जोंनि गेजेरावहाय, दैदेनगिरिफोरनि गेजेराव मन'मालिन्य जालायनानै आरोबाव बिपिएफल' स्रिस्थि जायाखिसै, बेवहाय आरोबाव मोनसे राजनैतिक दल PP, Bodoland people's progressive front होननायबो दाफुंजादों। आरो बे समनिफ्रायनो जोंनि गेजेराव गावस्रा गावस्रिया जाबोदों। नाथाय सम सम बे मोननै दोलोखौ ज' खालामनो थाखाय सेस्था खालामबाय थानाय जादों, दिनैसिम सफल जायाखै। दा बेखाय जोंबो दासिमबो सेस्था खालामबाय थादों। आंनि नुनायाव बेखौ जुदि ज' जानायखौ जिहेथु बयबो लुबैयो, बयबो लुबैयो, ज' जानायनि उल्था रावबो थाङा। नाथाय आंनि अबजारभेसनाव, आंनि नुनायाव माखासे मानसिफ्रा गावनि सार्थनि थाखाय ज' जानायखौ लुबैबो जोङो नुनो मोनदों। दा बेनि बेलायाव आङो इउपिपिएलनि दैदेनगिरि बिथांमोनखौ बांसिन खुला गोसोनि ज' जानायखौ बिथांमोना लुबैयो, आं बेखौ नुनो मोनदों। दा बेफोर आंनि थाखाय बिपिएफ दोलो नागारनानै इउपिपिएल दोलोआव जगदान होनाय खामानिया गोरलै खामानि नङामोन। आं बिराद मन खस्थ' मोनदों, खिन्थु मोनसे ग्रेटार इन्ट्रेस्टनि थाखाय, बिटिसि बासि आरो बिटिसिनि भबिसतनि थाखाय आङो सासे दैदेनगिरि जानानै बे रिक्सखौ जुदि। लानो हाया, अब्ला आङो दुरबल नेता हिसाबैसो अदुर भबिसतआव प्रमान जागोन। आं बेखौ साननानै दा रायजो राजाफोरखौनो आंनि सिगाङाव दोननानै समग्र बिटिसि बासि नेताफोरखौबो आङो खावलायनानै एपिल खालामनानै फै जों बयबो ज' खामानि मावनि। आगोलनि उननि समग्र जोङो सौदावबोनाय परिस्थिति, बे परिस्थितिफोरनि जाबोबाय थानाय जि जोंनि मोन्दांथि, बेखौ नायनानै बयबो सिद्धान्त'आव फै, जों ज' थानि। आरो इउपिपिएलआ जदिअबा जोंनि अपजिसन दोलमोन, बे जोंनि गेजेराव मन'माइलिन' जालायनाय, आर्गुमेन्ट काउन्टार आर्गुमेन्ट जालायनायफोरखौ बावजोबलायनानै जों इउपिपिएलावनो ज' थानानै जोंनि भबिसतखौ निर्नय खालामनायनि मोनसे गोदान प्रक्रिया आराम्भ खालामनो आं बेखौ खावलायो। जिहेथु नोंथाङा गाबोन जयेन जानो थांगासिनो दङ, नोंथांजों लोगोसे दोलोनि साबसे हेफाजाबगिरिफ्राबो? आं गुबुन जायगानि रावखौबो आं लेंहराखै। आङो आंनि जि समस्ति, बे समस्तियाव 11था प्राइमारि कमिटि दङ। बे 11था प्राइमारिनि गेजेरावहाय पारापक्क' जेसेबां हायो बांसिन प्राइमारिनि प्रेसिडेन्ट, सेक्रेटारि आरो एक्जिकिउटिभ्सफोरखौ लानानैनो आं जगदान खालामनो नागिरदों। आरो बेवहाय दहायसिम जि खबर फैदों, जोंनि बिपिएफनिफ्राय जि दैदेनगिरिफोर दङ प्राइमारिनि, बे गासै 400 जनसो ज' जागोन। सार, नोंसिनि जिथु बर'नि दैदेनगिरिनि दैदेननायाव जिथु बिटिसि जाबाय आरो सारा 15 बोसोर मोनसे बिपिएफ दोलोजों लोगो नांनानै प्रत्येक समय, प्रत्येक दिनानो जोंनि थाखाय गोदान। मोनफ्रोमबो ममेन्टआव, मोनफ्रोमबो सानाव जोङो गोदान मोनसे परिस्थिति सन्मुखिन जायो आरो बे परिस्थितिखौ लानानैनो जोंनि साननाय हनाय, खामानि मावनायनि सिद्धान्तफ्रा फैयो। जोङो जि समनिफ्राय बर'फ्रा आन्दलन खालामबोदों, बे समनिफ्राय जोङो प्रत्येक समावनो गोदान गोदान परिस्थिति सन्मुखिन जाबोदों। एबसु जानानै जोङो आन्दलन जादों, परिस्थिति सोलायदों, भलन्टियार फर्स जादों जोङो, आरो परिस्थितिया सोलायदों, बिएलटि जादों जोङो, आरो परिस्थितिया सोलायदों, जोङो पलिटिकेल नेता जादों। दा दिनै ओरैबायदि परिस्थिति फैबाय जे बिपिएफआव थानानै नोङो जि खामानि मावनो हागोन, बेखौ एसे लिमिटेसन।